फाइनाली सफैमारबाय जोंनि जारिमिनारि सान बागुरुम्बा दोहौ आं बारा इन्ट्रडाक्सन होलायनांगौ होननानै आं सानला मानो होनबा नोंथां नुनाय गेटखौ बा जायगाखौ नुनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांसिगौ आरोना आं जायखिया नोंथांमोननो देखायलांबाय थागोन दा भिडिअआ जोबोद जबरदस्त जागोन जोबोद माने बयखौबो लोगो मोनगोन ओरैबायदि मानसि लोगो मोनगोन नाराफोरखौ सिनायलायनायबो नङा खोमा मानो होनबा बिराद मानसि नालाय आरो खाथि खाथि लोगो मोनलायाबो जानो हागौ आरोना बेनिखायनो दुखु मोनलायनो नाङा जायखिजाया आं भिडिअखौल' देखायलांबाय थानोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आं गिबियावनो जोंनि गेटखौ देखायनोसै बेयाव ओरैबायदि भिर मानसि नालाय बेवहाय आं इसेबां प्रपार देखायलांनो हायाबो जानो हागौ आरोना नै सरसजाय स्टेडियामाव मेन गेट होनोब्ला नै बेनो आरोना बेखौनो आं नोंथांमोननो देखायबाय एसे हाबबानानै नै बिथिंजाय बेबायदि डेक'रेसनफ्रा बेबायदि बेवहाय मोसाग्राफ्राबो रावबो हाबनो मोनाखै नै दासिम नैबे जाहैबाय डाइनिं हल ओरैबायदि मानसि नै मोसाग्राफ्रा दासो जागासिनो दं जाग्राफोरखौबो नायना थाखोलै नै मोसाग्राफ्रा दासो ओंखाम मोनजादों नामालै मोसाग्राफ्रा हो दासो ओंखाम मोनजादों जानायखौबो नायदो नै रावजोंबो रायलायथ'लि आङो मानो होनबा बिराद मानसि नैबे दावरावखौ एसे देखायनोसै आं गासिबो बेस्थ' सब बेस्थ' गोजा बहानि नालाय उदालगुरि मा जायगा मा जायगा ओंखाम जाखांबाय दे बाय बाय बहानि नानिमोन नालाय सब उदालगुरि नोंस्रालाय बहानि उदालगुरिनि गोजा खोमा टिमा मा ओंख्रिलै मा ओंख्रिनो ब्रादार नालाय बहानि सब उदालगुरि दे सब उदालगुरि गोजा ना गासिबो उदालगुरि गोजा नै बिसोरबा बबेनि बहानि नानियालाय बहानि उदालगुरि गासिबो सब उदालगुरि गोजा ना ब्रादार उदालगुरि नोंस्रालाय बहानि उदालगुरियानो हाइस नामालै नोंस्रालाय बहानि उदालगुरिना हाइसलै नै बेजोंनो हाबनांगौ गेटआव राजामोना नै माबोरै माथो हमलं जालाजोब्बाय माबोरै जाखो सप्तासे गाहाम जायाखै बे बेस्राफोर सोमबा सोमबि जालाजोब्बाय दारिफ्रा लावनलांजोब्बाय आयै मानसि बेलाय बोरै माखासेफ्रालाय हाबजोब्बाय बुंजोब्बाय नामा नोंसोर हाबथ'वाखै आरो ना दे बेस्राफोर बारा खस्थ' होनायफोरखौ बारा लाखिथ'ला आङो दे ओमफ्राय माखासेफ्रालाय बोरथो दे बहानि नानिमोन नालाय बहानि रङिया ओंखाम जाखांबाय बेवहाय जेसेबां नायग्राफोर नुगोन एसेबां मोसाग्राफ्राबो एसेबां मानो होनबा 10,000 मानसियाबो मानसि मामुल नङा 10,000 मानसि मोसाग्राफोरखौ सब माने मोसाग्राखौनो बा फ्राय नुवा ना मोसाग्राखौ जों बांसिन सोदों खोमा नै दे मोजां बहानि ब्रादार नालाय मा जायगानि हा बर' रोङा मोनसे मेन प्रब्लेम बे आं बर' रोङिबो माखासे दङ दा बर' रोङिया बोरै बागुरुम्बा मोसागोन बेसो दा प्रब्लेमा मानो दाबो बर' सोलोङाखै देट नांगौलै फाथै जाबनायसो माथो एफा थोन मा जायगानि होनदों बाक्सा सब बाक्सानि गोजा नामा गासिबो नोंसोर चिरांनि नोंसोरलाय गुवाहाटीनिफ्राय बारा स्पस्ट' बर' रोङा आख' नोंसोर रोंगौ दा बे हौवाफोर माखासे खाम दामग्रा लोगो मोन्दोंमोन आं बर'खौनो रोङा रायलायबाबो माथोखौनो होआ मा जागोन बिदिजोंलाय ब्रादार नालाय बहानि क'क्राझार बर'नि इउटिउबनि थेंक इउ नानिमोनालाय बहानि
क'क्राझार गासिबो माखासे नङा माखासे इथिं दङ जाखांबाय दे मोसानायखौ दा देखायनोसै नङा होमबा दे आयो नानिमोनालाय बहानि जाखो बिसानाथ सारियालि आयो गासिबो गगामुगनि नोंस्रालाय बहानि बाक्सा आरो उदालगुरियानो लाजोबथारनोसै नामा जायगाखौ ओरै गैथ्रा बहानि बिसनासारिनिफ्राय दासो लोगो मोनदों आङो बाक्सा आरो उदालगुरि हाइस दे बाहागो लानांगौ बिदिनो बाहागो लानांगौसो मा जिल्लानिफ्राय फैदों ब्रादारा सिलाफोथार क'क्राझार सानैबो बरिया क'क्राझार उदालगुरि बाक्सा चिरां हाइस ना बिराद लोगो मोनबाय आङो बाखिनिया एसे खम दे गोसो होदो एसे खस्थ' मोनबायलै राजामोना बिराद खस्थ' मोनबाय नायगासिनो जों मबाइलाव नायगासिनो दिनैसो लोगो मोनफैदों दे लोगो मोननायखौनो मोनफिनदों ना गोदानसो मिथिलालै जायखिजाया दे बहानि ब्रादारमोनहालाय जों तामुलपुर डिस्ट्रिक्टनि तामुलपुर सानैबो सानैबो मायाव लादों दा बाहागोआ सिफुङाव सानैबो बहुद खस्थ' मोनबाय 7 दिन गाहाम ना नायगासिनो बारु दाख्लैनिफ्राय बिराद एक्साइटेड जाना दङ जोङो माने दामनो माब्ला दामनो माने दाथ' एकदम पारफेक्ट जाजोब्बाय बयबो एकदम एक्साइटेड आरो दामनो थाखाय दे दा लास्टआव नायसै नङा होमबा नानिमोनाबो एखे जों नङा मा जिल्लानि तामुलपुर दे मोसा दा स्टेडियामाव हाबनाया माने पाब्लिकआ बेलेग ओमफ्राय जायफ्रा मोसागोन बिसोरनि एन्ट्रि गेटआ बेलेग बिसोरनिथ' बिसोरबो मोसाजाफ्रि एन्ट्रि गोजा ओमफ्राय जाय बाथिया पाब्लिकआ हाबगोन नै बिदि जाया बे जाय जिंनिफ्राय बिथिं हाबजोबनांगौ पाब्लिकफोरनो बिथिं हाबनो मोना माने बहानि ब्रादारमोनालाय रङिया दे बहानि ब्रादारालाय बहानि आं मरिगावनिफ्राय फैदो मरिगाव जिल्ला बर'फोर दंना लाबोनो इयाव बर' दं बेसेसो बाहागो लानो मोसाग्राफोर फैदों बाहागो लानो मोसाग्रा 300 जागोन गासै दामग्रा डिस्ट्रिक्टआव दामनाय देनाय सब गासैबो 300 बहुद लाफैदों दङ ना दे नोंसोर लायाखिसै बाहागो जों लानाय जायाखै दे जागोन दे नोंबा नों आंबा आं फिसाखौबो नायलायनो सम गैया दायो ओरैबायदि भिर जाबाय आयु नै देलाय बेजों हाबनाय हाबनाय थांबानो जाबाय सोरबा गोमानांगौबा खिन्थु मोननाय नङा दै ओरैबायदि मानसि गोमानांगौबाथाय गैला आरो मबाइलाबोथ' नांनो दान्स जाखायो बेयाव बहानि मारैमोनालाय उदालगुरि दे हाबदो बिराद बाहागो लाफैदों उदालगुरिना बहानि मारैमोनालाय निखासि बाक्सानि दे जोबोद खस्थ' खालामनानैब्लाबो माने नायफैदों बहानि मारैमोनालाय माबानि बाक्सानि दे आं माने थानो हाथारनि सिङाव हाबदों माने बेयाव जै होगासिनो दंना दहाय एसे एनै खोनादोंमोन ना थ' आङो नायसै माबायदि जै होदों माबायदि अबस्था जानांगौ सिङाव एसे देखायसै नोंथांमोना नाय माने बाहेरायावथ' जबरदस्त थाबाय ओमफ्राय सिङावबोथ' बहुद माने मानसिफोर ओंखारफिनदों आरो बुंजोब्बाय बायदि ओमफ्राय गासिबो जायगा गैला नामा मानसिफ्रा नै नायनो हागोन नै फुल स्टेडियामा फुल ओइथिं गैया आरो ओरैबायदि मानसि गैया बाहेरायाव जेबानो जायाखै मानसिफ्रा नायलायनै दानो बुंखाजोब्बाय सेस सिदा थाबसेबो जायगा गैला मोसाग्राफ्राबो जिरायनो मोनबावलायासैसो नै ओमफ्राय नै बिथिंबो नाय नै सब फुल हाउस ओरैबायदि खोब मानसि दंबो जायगा गैखाला ओरैबायदि खोब जाखाजोब्बाय नै ओरैबो फुल नै ओरैजाय नै बिबारफ्रा बबे जिल्लानि नानिमोनालाय क'क्राझार जिल्ला बेयावसो मोजां बेसे गोबाव जाखो दे बिराद गिर माथो एम्फौआनोसै नै मानसिफ्रा आयु
नैबेनिफ्राय खाम दामग्राया ओइ खामखौ बहायखाजोब्बाय खिन्थु आं थांनो हागोन ना हाया बेयाव ओरैबायदि मानसि गेटआवबो बुंजोबनाय मोसाग्राफ्रा खावसे हाबनो मोनबाय खावसे हाबनो मोनाखै नै दाबो दहायनि जेरै दं बिदिनो दं दाबो नै जोंनि मोसाग्रावनि बिनानावमोन अन्नानै गासैबो स्टेडियामनि सिङाव हाबफैजोबनांसिगौ मा गस्ला गाननाया इनडिसिप्लिन जादोंनो अन्नानै आखाइ गोलाव नालाय आखाइ गोलावैनो टेप गुदामखौ सोरबा बोखोनानै लादोंनो बेबायदिबा जानाय नङा जोंनि माखासे ट्रेडिशनेल गाननाय जोमनाय देखायनाया ओंखायनो नैबे जाबाय खाम दामग्राफोर माने खाथियाव थांनायनि सुबिदा गैया ओंखायनो जुम खालामनानैबो गोजाननिफ्राय देखायना हरसै आरो नै नायब्लानो जाबाय खाम दामग्रा एसे खम ओमफ्राय बेजों लोगोसे बै फारसेथिं नैबे गोजानाव नुदों बिसोर सिफुं दामग्रा नै बिसोर बिराद गोजाननिफ्राय माने हाबनो सुबिदा गैया लामायानो गैया जेरैबो नोंसोर मानो मोसादिया रोङा मोजां मोनदोंना एबार खाम दामग्राफोरनि खाथियाव नायदो बिसोरबो बुरजा आं दानि एसेल' नुदोंमोन बिराद बुरजा गेट नाम्बार 18 बेजोंबो फुल माने दरखंआवनि मानसिफ्रा बेबायदि गोजा गासिबो मोनफ्रोम गेटआवनो बेबायदि गोजा नाय मानसि आरो हाबदों बाहेरायाव बिराद दंबावो ओमफ्राय नैबे गेट नाम्बार 19 बेजोंबो फुरा फुल बेजोंबो माने दरखंआव मानसि गैयानो गैया नै गासिबो फुल सिट मोनैनि सोब ओरै गिदिंनानै सिट नागिरलायगासिनो मानसिफ्रा ओमफ्राय नैबेजोंबो मोनसे दंबावो गेट नाम्बार 21 नामा बियो सोब जायगा मोनैनि ओंखारबोफिनजोब्बाय नै जेरैबो फुलानो गोजा नै नागिरलायनानै सिट मोनाखिसै नामा सोब बुंजोब्बाय नै ओरैबो सेस मोसाग्राफ्रानो हाबनो मोनबावाखै खोमा नोंसोरो मानो ओंखारबोखो मोसाग्रानि बाहेरायाव फैदोंमोन नै गासिबो माने सिट नागिरबाय गोजा नै बेबो फुल बे गेटआबो फुल जालायबाय नै बबेनिफ्राय फैदों मादैमोना एसे गोजाननिफ्राय फैनानै नुवाबा बोरै जागोनलै खाथ' नै खारलायनाय नै सिट दंना गैया मिथिया जोंखौ खारलायनाय जादों नायदावनो हायालै आयु नायदावनो हाया ओरैबायदि बे समाव नोंसोरबो लाइनैनो हाबफैनांगौ माननीय प्रधानमंत्री जी के साथ असम के माननीय मुख्यमंत्री डॉक्टर हिमंता बिस्वा शर्मा जी भी उपस्थित हैं। आदरणीय प्रधानमंत्री महोदय, इस पावन अवसर पर आज यहाँ 10,000 से अधिक कलाकार उपस्थित हैं। वे आपकी प्रेरणादायी उपस्थिति में अपनी प्रतिभा का प्रदर्शन कर आपका आशीर्वाद प्राप्त करने के लिए
अजीवन विरासत और उत्तर पूर्व की आत्मा का उत्सव है। यह हमारे लिए अत्यंत गौरव का विषय है कि इस विराट सांस्कृतिक कार्यक्रम के साक्षी बनने के लिए माननीय प्रधानमंत्री जी स्वयं आज यहाँ उपस्थित हैं। उनकी उपस्थिति इस कार्यक्रम को न केवल गरिमा प्रदान कर रही है, बल्कि उत्तर पूर्व की संस्कृति, परंपरा और प्रतिभा को राष्ट्रीय और वैश्विक पहचान भी दिला रही है। Bakurumba kedua, Musara itu kedua. Biar kata orang hari ini, biar dah sosial, biar dah mandaki, biar dah माननीय प्रधानमंत्री जी के मार्गदर्शन तथा सबके बाद में मुख्यमंत्री के नेतृत्व में उत्तर पूर्व की सांस्कृतिक पहचान और आत्मगौरव को राष्ट्रीय चेतना से जोड़ने का सफल प्रयास है। माननीय असम के राज्यपाल श्री लक्ष्मण प्रसाद आचार्य जी और माननीय असम की विधानसभा के अध्यक्ष श्री विश्वजीत देवारी जी, माननीय असम के मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा जी, माननीय केंद्रीय मंत्री श्री सर्बानंद सोनोवाल जी, बागुरुम्बा नृत्य परिवेशन आमी उपस्थित हमारे सम्मानीय शिल्पियों को और आज के बागुरुम्बा हिस्टोरिक डांस भारत में समाज कल्याण तो आज भारत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी डांगरिया जी आह्वान चेष्टा तो आमार बागुरुम्बा नृत्य जी विश्व दरबार जी हिस्टोरिकल देखाबले आमार सुजोग दिले यार कारणे आमी नरेंद्र मोदी डांगर आज कहाँ उपस्थित होकर हमारा गौरव बढ़ाने के लिए मैं प्रधानमंत्री जी के प्रति आभार प्रकट करता हूँ। आपकी उपस्थिति को मजबूत संदेश देती है कि बौद्ध जनजाति और पूर्वोत्तर भारत की सांस्कृतिक विकास पर भारत के राष्ट्रीय पोषण का अभियान काम है। वो हमारे लोगों की विशेष रूप से युवा पीढ़ियों को अपनी पहचान को अपनी जोड़ों को करने की प्रेरणा करती है। तो आज আমি मुखेदी कल्पना আমি শেষ কৰিব নোৱাৰিম। আজি ধন্যবাদ। জয় হিন্দ, বন্দে মাতরম। নমস্কার। মাঘ বিহু আৰু মাঘ দোমাচিৰ শুভেচ্ছা আৰু মৰম জনাইছো। असम के राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य जी, अग्रामा मोहिलानी जी, राज्य सरकार के मंत्रीगण, सभी गणमान्य नागरिक बंधु भगिनी और असम के मेरे भाई और बहनों, मेरा सौभाग्य है
कि मुझे असम की संस्कृति, यहाँ की बोडो परंपराओं को करीब से देखने का अवसर मिलता रहा। प्रधानमंत्री के तौर पर जितना मैं असम आया हूं, पहले कोई पीएम नहीं आया। मेरी हमेशा इच्छा रहती है असम की कला और संस्कृति को बड़ा मंच मिले। भव्य आयोजनों के जरिए इसकी पहचान देश और दुनिया में बने, इसके लिए पहले भी लगातार प्रयास होते रहे। बड़े स्तर पर बिहू से जुड़े आयोजन हो, जुमोय विनोदिनी की अभिव्यक्ति हो,
नोंस्रालाय बहानि बहानि मानि थान्दा नोंस्रालाय हा कामरुप दे मोसायै मेंजोब्बाय नामा आयु नोंस्रालाय मानि सिसो जोबखो नोंस्रालाय मालायसो इन्टारेस्ट जादों नोंस्रा सिरिसो मा जायगानि हा बाक्सानि खनसे जोनोसै दे जय बर' हारिनि जय बागुरुम्बानि बाय नोंस्रालाय नोंस्रा बबे जायगानि बाक्सानि गोजा गासिबो जय बर' हारिनि जय बागुरुम्बानि दे बबे जिल्लानि माबायदि मोनखो बबे जायगानि माबायदि मोनखो तामुलपुर बरिया रायलायथ'ला दे उनाव राय हेल' बबे जायगानि तामुलपुर बरिया माबायदि मोनखो दे बबे जायगानि दे तामुलपुर बरिया बाय नोंस्रालाय बोरै मोनखो ब्रादार मोजां बिराद मोजां बरिया जय बर' हारिनि जय बागुरुम्बानि जय बर' हारिनि नोंस्रालाय बहानि हा बिसनाथ चारियालि दे नोंस्रालाय बाय दे बिदाय लाबाय दिनै नोंस्रालाय बहानि गवालपारानि आरो नोंस्रा बाय जय बर' हारिनि जय बागुरुम्बानि जय ब्रादार बहानि माबायदि मोनखो दिनै बरिया मोजां राम्रो बहानि नेपाल आं दहायनिफ्राय नागिरखोमा नेपालनि टिमा बोरै हिन्जावसाया ओंखारलांजोब्बाय आं दहायनिफ्रायनो नागिरबाबो मोना नै बिथांमोन लोगो मोनबाय नेपाल मा जायगा नेपालनि मेचिनगर भाइजान ओरैनो टिम जिल्लानि जोंना 24 जन मेल फेमेल 19 हिन्जावसा साबाया हौवासा जोबोद गोजोननाय मोनदों लोगो मोननानै जिबनाव आं नेपालनि लोगो मोनफेराखैमोन दै जोबोद गोजोननाय थाबाय बरिया दे आयु अयथासार दे देखायसै नालाय बाय बहानि नोंसा गहपुरनि जोंथिंजायनि माथो हा बर'फकट कामरुपनि दे नोंस्रालाय बहानि क'क्राझारना बिराद गिदिरलै टिमा जय बर' हारिनि जय बागुरुम्बानि नोंस्रालाय माथो सिरिथार आदामोनहा बहानि बाक्सानि दे सानैबो नै खाथियाव बिबायदि नुलै बागुरुम्बा खाम दामग्राफोरखौ खाथियाव बिदि नुदों नै दहाय नुवाखैमोन ना दा खाथियाव नायदो नै आदामोनखौ खाथियाव नायदो बहानि मा जायगानि बाक्सानि गोसोआव माबायदि मोनखो बाक्सा जिल्लानि हारिमु आफादनि आंथ' माने ओरैबायदि एक्साइटेड आरोना एकदम बिराद गोसोखौ मोजां मोनबाय ना दे खालायदो दे बिराद मा जायगानि
मा जिल्ला हा कार्बि आंलं जय ब्रादारा बहानि चिरांनि माबायदि नुखो माने जों नायग्रायानो माबायदि मोनदों बेखौथ' आरो पार्टिसिपेटआव बाहागो लानानै माबायदि मोनदों गावनो आं जोबोद गोजोननाय मोनबाय जोबनायाव जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि गगामुखौ एसे नायदो नङा होमबा आं देखायलांसै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै आरोना प्रग्रामाथ' ओरैबायदि जबरदस्त जाबाय आरोना माने लाइभआव नायबासो नोंथांमोना मिथिगोन आरोना ओरैबायदि गोजानसिजोबखादों ओरैबायदि एक्साइटेड आरोना माने लाइभआव नायबा एखेबारे सिमां ना मोगथां बायदिसो मोनलायलायदों आरोना थ' जाय माने लाइभआव नायदोंमोन नोंस्रा रंजानायाव गैया मालाय रंजाबाय दे बाय ओमफ्राय ओरैबायदि जादों आरोना फट'आ बाय मानो रंजानाय फैदों सोलाय दा एसे रंजाना फैदों जों टाइम पास खालामनो दासो रंजाना फैदों आं भिडिअखौ बेखिनियाव दोनसै आरो गासिबो बर' फिसाफोरनिसिम खनसे थेंक इउ फर वाचिं